आंनि जिउआ गोबां दुखुजों बुंफबनाय। नागिरो आं खुसिनि बाना, नाथाय माथो मोननो थाङा। बे दुखुआ सोरबा मोजां मोननायनि थाखाय नङा। बे दुखुआ आंनि गुबुनफोरनिस्राय आलादासिन। जेरै आं बबेबा लामाथिंजाय हान्थिनो सानोबोला आंनि लामाया जोबोद सुगोनां जायो। आंखौ बादा होथेग्रा गोबां सुफोर दङ। बेल' नङा, न'खरनि बेलायाव बुङोबोला आंखौ सापर्ट होग्रा रावबो गैया। गोसोआव जोबोद दुखु मोनो, जोबोद बैफोर बाथ्राखौ गोसोखाङोबोला। आंनि जिउ मोनसेया गोबां दुखु लानानै उजिफैनाय। बे जिउ मोनसेयाव गोसो आंनि सानो एखनब्ला निजोम हारसिं जिरायबाय थानाय समाव आं दाउ जानायमोनबोला उदाङै बिरलांगौमोन बबेबा निजोम सिरि जायगायाव। खालि नेनानै थासै आं बै थांखिसिम माला सौहैनो हागोन आं।